जाबायना हेलौ आदायमोन जान्दा फाग्ला दिनै एसे लाइभ होनो नागिरदों आरो ना इउटुबाव फार्स्ट टाइम दिनै एसे लाइभ होफैदों आरो ना खबर सबरथ' मोजाङै दंखायोना आदैमोन दिनैसो आरो ना जान्दा फाग्लाया फार्स्ट टाइम इउटुबाव लाइभ होफैदों आरो ना ओमफ्राय माबाफोर बुंफ्लाङोबा आरो ना निमाहा होदो आदैमोन अननानै खबर सबरथ' मोजां ना आदैमोन खोरोमदाव मोसाहारि हेल' आदै हेल' अनलि स्टेटास हाय आदै हाय आदै अनलि स्टेटास अनजालु बसुमतारी मा ओंख्रि आदै आयौ ओंख्रिया दिनै बुरजा आरोना सोरबा सोरबा थगायदोंसो नंगोन थारमाने जोंना ओंख्रिया नै आलासि फैदोंना ओमफ्राय बिब'बो दंफैयो न'आव ओंख्रिया जोंना माबासो मा होनोमोनलाय अमा ओमफ्राय टमेट' ओमफ्राय दाउ एवनाय दाउ बयलारजों आलुजों एवनाय आरोना ओमफ्राय ना बाथोन बर' बय आदा नोंखौ गाजा नुखायोथ' आदा दे फंबाय थेंकिउ आदै खिसलामा गैजायै सोरमोनलाय तुसार बिस्टिवाय आदै खिस्लामा बिसोरनो आदै खिस्लामा गेसाव नङालै आदै रन्जय बसुमतारी हेल' बोरै आदै रन्जय मा होनांगोन हेल' दस फ्रेन्ड टाइम नायफेरबाय माने हेल' फार्स्ट टाइम नायफेरबाय थेंकिउ उजित नार्जारि हेलौ आदै खबरा मोजां ना आदै औ आदै खबरा मोजां खबराथ' गफसि ब्रह्म दिनैसो फार्स्ट टाइम लाइभआव नामा औ आदै दिनैसो अल मिउजिक आदै एगजामा मारै जादों एगजामाथ' एसे बिदिनो मा बुंथ'नो आदै रिजाल्ट मोनाबा खानाथि मुसाहारि आदै मोजांलै नोंनानो दे आदै थेंकिउ तुसार बिटुआय मेसेज रिटेक्स माने उजित नार्जारि बहानि आदैया आङो माबानि आदै मा होनोमोनलाय आं दतमानि आरोना ओमफ्राय जोंना क'क्राझार डिस्ट्रिक्ट ओमफ्राय असे गामिया जाहैबाय 1 नं हारुबारि ओमफ्राय गयबारि थुरिबारिबो आरोना भिडिअखौ मोजां मोनदोंमोन आदैमोना लाइक खालामदो आरोना ओमफ्राय एसे कमेन्ट हरला जे एसे इन्टारेस्ट लानोसै दिनै फुजाफ्रावथ' आदैमोना बेरायहैगोना हैयाखै जाखो फुजाफोर है माथो बा आसोल मालाय गोनांफ्रा आरोना आखामनानै बेरायो आसोलफोरनि दिनथ' दा गोनांफोरनि आदैमोननि जोंहाबो मोनबा बेरायसै नङा आदैमोन सिंगेलफ्रा आरोना देवलाव दिनैबो थांनांगौ आदैमोन थांबाय थागासिनो दंखायो जों दा माने देवलाव फुरानो जरा जराथार आदैमोन फुरा बेरायनाय
गोनांफ्रा आखाइयाव हमनानै अनजालु बसुमतारी मालायखौ नायनाय जायो जागोन फैयोबा आखाइ हमना बेरायनायखौसो औ आदै नंगौ बेबो नंनाया नंगौ होमबाबो आरोना होमबाबो नों जोंहाबो उनाव मोनगोन ना आदै उनाव जोंबो बेरायसै आदैमोन बड' स्टेटास चेनेल आदैया मा गोथां नङा आदै एसे आं लादों एसे ओमफ्राय एसे कन्ट्रल लागासिनो दं आरोना आं अजित नार्जारि अ आदै एबार थांबाय बारनाय जायोबा लोगो हमगोन आदै दे आदै अनलाइन स्टेटास आदैयाव जोनाया लागाव आदै ए आयै मालाय आदैमोन कामान्ड' पुलिस मोननायफ्रासो आदैयाव जोनाय हिनजाव मोनसिगोननो नै आदै र' दसे थाना होगोन र' आदै लाजिसुला सिंगोरा आदैना एगजामा साबेसे माने आदैना एक्सआ साबेसेमोन एक्सआ सासेल'लै बे दंमोनलै आदै आं गोसोथोनायमोन आरोना बेयो गोदो ओमफ्राय बे दंमोन नेक्स्ट बेनिनो ओरै जोंनि खाथिनिखा स्टेटास आदैयाव जोनाय आदै र' लागायगोन लाजिसुला सिंगोरा आदै बेल'खामोन सासेल'खामोन सानि मेक्स हाय आदै हाय बड' स्टेटास सादा जायाखै सादा लाबोआखै हिट जादों आदै बे हिट जादों आदैमोन बे पुलिस खामानि मबाइल लाबोलाय आंनो मोनसे प्रदान ब्रह्म आसोल तुषार बसुमतारी सोंगोन आदै औ 21 22 21 सोंगोन औ र' आं बे दाख्लै खामानि मोननायफोरनि सानै नेक्स्ट ओंखाम जाबाय नामा आदै औ आदै ओंखाम जाबाय गबिन्द मोसाहारि बहानि माने गबिन्दा मोसाहारि आदै मा ओंख्रि जाखो ओंख्रिया मा होनोमोनलाय ओंख्रिया बुरजाथार आदै माबा होनोमोनलाय टेमेट' अमा ओमफ्राय दाउ बयलारजों आलुजों ओमफ्राय माबा मा होनोमोनलाय ना बाथोन जि आर दैमारि आइ लाभ इउ दे आइ लाभ इउ टु I love बर' wow ओइ बिराद फार्स्ट I love you I love बर'आ wow माला बेरायहैसै मेला बेरायहैसै खाथिपारायाव आं खाथिपारायाव थांफेराखै थांजागौमोन दा थांनाय जायोबा र' दा खबर लाफिनसै ब्रादार आदै आइ लाभ बर' बेबो इउटुबारसो आदैमोन आइ लाभ बर'आबो जोंखै बसुमतारी मोजां रोङा जौ गोरानखौ माने मोजां लोङा जों जौ गोरानखौ
थारमाने आदै नोंसिनि माबा जाहैबाय आदै सानै मिक्स माला जागोन आदै बावखुंग्रियाव औ आदै दे जानोलै माला जागोन दे ओइ साने र' आदै मोननोसै ओइ मबाइलाबोलाय आं माबाखौ नुवासै मबाइल लायदोंमोन आदैमोन कमेन्टखौ नुवासैलै एसे नै दासो नांसिनबाय फाग्लासो जागोन फुंजा ब्लग मा खबर लै आदै खबरा आदै बिदिनो थारमाने नोंसोर इन्टारेस्ट लानो लुगैनानै लाइभ हगारबाय आं जियार दैमारि सालाक सल' खनदो दे दोंसे सना र' मा सल'खौ खननांगौ जाखो बे आदैयाबो दहाय माबाखौ होनो थिनदोंमोन खामान्ड'फोरनिखौ र' गफि ब्रह्म आदै नों ना रिलेसनसिपआव गैया नामा हो आदै आंना गैया रिलेसनसिप गैया ओइ आदै औ आदै औ औ अनलि स्टेटास आख्रोमोन औ सानै मेक्स दे आदै थाथ' र' सानै मेक्स लोगो हमगोन दे नोंखौ आदै बावखुंग्रियाव जागोन आदै दे थांगोन आं थांनाया थांखागोन एसे इन्टारेस्ट लानोसै नङा बावखुंग्रियाव फुरानो दाउजित राइडार आदै चेनेला मनिटाइज जाबाय नामा हो आदै नै थारमाने नोरै जादों आरोना चेनेलनिया जेन'बा आंनाथ' इउटुबा गोबाव जाबायमोन ना एसे जेनेबा 1 इयार्सनि बारबाय जेनेबा बे 1 इयार्सनि बारबाय नालाय आं बे जा हगारबाय थानाय भिडिअ'आ आरोना बे भिउस फैनाया थांफिनजोब्बाय आरो ना मनिटाइस जायासै ओमफ्राय दाबो फैयाखै दा मनिटाइस जायाखै आं भिडिअखौनो हगारनाय जायाना एबारसो माबा नै दाबोसो हगाराबो जियार दैमारि दा सोलिबाय थानाय ट्रेन्डिं सं आनदोलफोरखौ रोजाबदो आयौ र' आं रोंजोबालै बांद्राय आदै गान खनदोरा र' गाना मिलानिखौ खनसै आदै र' आं ससेल' खनगोन ओमफ्राय बेबो सोरनिबासोमोन आरोना बे कपि आरोना बिराद मोजां मोनदोंमोन आं बे माबाखौ बेनि गानखौ खननाय ना दाबो ओंखारजोबखायाखैना गानानो उनथिं नायब्ला मा दंमोन उनथिं नायब्ला फिफा दंमोन जेराव नायब्ला द्राइभार ना फंबायमोन बेबा मबाइल नाम्बार बिबाय बायनो चान्स लाफ्लायबायनानै मोनबोआखिसै आदै ससेल' आदै DSYT सासे नागिरना लादो आदै खानाय गोलावफोरखौ मोना आदै सानै मेक्स मोना DS बा आदै लोंनायखौ देखायनांगौ है र' आदै र' मालाबा जागोन ना तुषार माथो गोथांथार दिनै आदै गोथां नङा आदै र' मोसाना होदोलै आदै
र' आदै एसे नांगोन आजि नार्जारि लागाव आदै लागावखादा आदै इन्टारेस्ट दा आदै लामायाव फैलाय दसे नोंसिनियाव सेलफि लानि नोंजों ओमफ्राय नोंखौ आंथ' लामायाव दं आं लामायाव दंफैखायो दंफैनाया मा होनोमोनलाय स्कुलावसो दंफैखायो आङो आदैमोना माथो औ मिथिखाबाय आं खानाय ओइ आदै औ मा मेथाइ खननांगौ जाखो हो आं खननो रोङालै आदै मेथाइ औ नांगौबा आं दा र' आं सिख्लाफोरनि साइरि होगोन आदै आदै अनसुला मेथाइ खननो थिनहरदोंमोन आंखौ मेथाइखौ आं बांद्राय रोङा आदैमोन बावखुंग्रियाव ज' थांलायसै नामा जोंहा मोजांनो रिसपेक्ट सोरमोनलाय नों बबेनि आंथ' मानसि आङो क'क्राझारनि मानसि रुडिअ गामिनि रुडिअ हाय हाय आदै बि ब्लग हाय आदै मा खबरा आदै मोजां नोंसोरजों एसे इन्टारेस्ट लानो होननानै ओंखायनो लाइभ हगारबाय आं मा बुंला बादिलाय उदखा मास्टारखौ लागायनांगौ आदै सानैजों हाब दुर्गा मास्टारखौ मानो लागायनांगौ जाखो आदै मा जाखो सानि मेक्स उल्ला बय सले खानाय गोलाव सासे लादो आदै खानाय गोलावानो गैयालै नागिराबा नोंसोर नागिरना होबा लानोसै आदै खानायाव बोजानांगौमोनलै आदैमोन खानाय लोंनायनि सायरि हो दिनै आदै लोंनायनि सायरि हो आदै दिनै र' दायो दिनै र' गगा बिब्ल' आदै मालाबा सेरेब लोंनांगौ सानैजों जागोन आदै दे बोहैसार उल्ले होनहरदों ओइ नै मेट्रिकआ मा जाखो आदै जानोलै मेट्रिकआ लाजिसुला सिंगोरा नोंसोर गामियाव थांबाबो नंगौ नुवाना आदै माने नोंखौसो हमबाय नोंखौ नुवाना आदै आं मानो नुवा जानांगौ आदै आं न'आवनो थाबाय थायो आर्जुन बसुमतारी आदै मारै खबरा मोजां आदै खबरा मोजां तुषार बसुमतारी बोरैबा नायबा दा जि बायदि नुयो आदै माने थै फाग्ला होनबायलै
बोहैसार लोंनोबा जाम्बा फै उरै अबेयाव लोंनाय होनबा खुनु रेहाय गैयालै आदै मोनजादा फाग्लाजों मोगथां सरगयारि नाइस नाइस ब्र थेंक इउ आदै आदैमोन आदैमोन ब्लग लोङाखै नामा आदै लोंदों आदै लोंदों दहाय नै माबाबो फेदों आरोना जायखिया सिगांथिं नायब्ला बिफा दंमोन लाबाथि आखाइयाव लानाया आइफन नामा आदै आइफन नङालै आदै फाग्ला आइफन बायनाय नामा र' बायगोन बायनाया सानसे तुषार बसुमतारी दासो 10 बोसोर बायदि नुयोसोमोन आदै ओइ सारि 10 बोसोर नङा बोरायबायथ' फाग्ला 10 बोसोर नङा आदै आदै ब्लग हिनसाम नुखायो आदै नोंखौ हिनसाम नङालै आदै आङो हिनसामबा मा होनोमोनलाय आंखौ हिनजावफोर गोसोथोयोमोन ना दा फाग्ला हिनजावफ्रानो गोसोथोआ आदै र'लै आदैमोन दसे मिथिबाय र' आदै आदै आदैमोन नों दङब्लासो आंबो दङ सना नों गैयाबोला आंबो गैया मा आं हिनजावफोरखौ नागाया आदै आं जौखौसो नाङो बिबैया आंनाथ' हिनजावा जौसो नाङो दुखेनि गारदाव हैसैथ' आदै मा होनोमोनलाय फाग्ला र' जागोन लासैनो जागोन लाजिसुला सेंग्रा बाबा बाबा नाइस आदा थेंक इउ दैदेनगिरि नार्जारि तुषार बसुमतारी नेटपेक सोना हरलाय आदै 20 थाखानि र' दा जागोन आदै बबे ब्लग सोरनो SMS हरबाय थादों आरो बगा बियो ब्लग आदै आं हराखैथ' SMS आं नैबे कमेन्टखौसो नायदों ओरै आं एसे मा मेगनखौ फिनाय बायदि मोनबाय आं आंनिखौसो सिंगल बडौ हेल' आसोल हेल' आदै आदैमोना गोसोनाया अबेनिमोनब्रा आदै मोनसे नालाय गोसोनायाव अबेनि जायगा आदै मोनसे ब्लग नामाया बे आदैना गोसोनायाव तुषार
प्रसाद बसुमतारियालाय अबेनि जाखो आदैनालाय गोसोथोनाया आबे लाबाथिनालाय अबेनि जाखो गोसोथोनायालाय लाजिसुला सेंग्रायालाय अबेनि जाखो आदै नोंनाबोलाय गोसोथोनाया खिन्थाहरदो आदै गोसोथोनायफोरखौ बथल लोंखोरा बथलनि खोथा गैया आदै होनायल' जोंना बथल सानबा जायाना जेसबायदि खाथियाव लोंग्रा लाफादो जौ लोंग्रा मानसिखौ नामाखौ आदैमोन हो मा आंखौ बोरायराय नुबाय होनोलै आदैमोन मानसिफ्रा बोरायबो नुबाय नामा आदैमोन लाजिसुला सेंग्रा बैसागुआव नोंसोर गामियाव नोंसोर गामियाव थांगोन आरो औ जायो एसे उनाव फैदो हलाया दख'नाबो बायाखै दख'ना बायबावनांगौसो आदैमोन दख'नाजों फुरा दख'ना गाननानैसो मोसानांगौ नालाय आदै बगाबि ब्लक आदै गैलालै आदै जौ लोंग्राखाय रावबो नायसनथारला नोंगौदां आदै है आदै बारो लोंनाया देरसिन आदैमोनल' बोराय नुवा आदै नोंखौ आदै थेंकिउ आदै तुषार बेस्टिवा आदै आं दाखालि खिथाब बावबाय भगबाननि मोननायाव माखौ आदै गोसोथोनाया आयौ आयौ औ बेयाव दं मा होनखोलाय आदैमोन खबर सबर नोंसिना बयनाबो मोजांखाना आरोना ओमफ्राय आं इउटुबाव भिडिअ लाबोयो ओमफ्राय आंना माथो दामानि भिउसआ खम फैगासिनो दं आरोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आदैमोन अननानै आंना प्लिज शेयार खालामदो अननानै नोंसिनि थाखायसो नालाय आदैमोन इन्टारेस्ट लाबाय थानांगौ रा ज'नो स्टेप लोंनांगौ जासिनांगौ बांद्राय आरोना अभारद्रायल' लोंनाङा एसे गाबाव माबाखौ लिमिटखौथ' मिथिखायोना एसेबाबो आरो लोंनानै आदैमोन गारिफोरखौ बांद्राय सालाबायनो नाङा एसे जारला जायो आंबो नोगोर एक्सिडेन्ट जाबायलै आदैमोन गारिजों गोग्लैनानै बिदि लोंनानै हानायावनो आरोना ओरै वान साइडल' जियो मोखाङा नै आदैमोन बेयावनो जिबाय थायो बेनो ओरैल' जियो फाग्लासो 390 नांथ'गौ नामालै आदै नाङालै आंनो आदै मोनखासिगोन आंहा बायखाबाय नाङा आदै जों नाङा बिदिखौ आंनो तुषार आंनो आगोम आदै आंनो सानैखा आदैया मिथिखायो बोरै मिथियो मा खालामदों आदै नै जिरायनानै इन्टारेस्ट लादों आदै मोजां गाज्रि नोंसोरजों खोथा सावरायदों सोर सोरहा हिनजाव लानानै बेरायखो सोर सोरहा हौवा लानानै बेरायखो मा ओंख्रिमोन आदै ओंख्रिया जोंना माबासो मा होनोमोनलाय बुंबाय माथाय आंना नांसिनगासिनोसो मा होनोमोनलाय अमाजों टेमेट' ओमफ्राय आलु दाउ एवनाय ओमफ्राय ना बाथोन आदै आदैमोन ब्लग्स लोंना जाला नामा आदै जालालै आदै लोंनानैनो मा खालामनो फाग्लासो जागोन दाख्लै आं बे माबायाव मा जादों आदै बे सासे लोगोना आरोना बेनो हिनजाव नांगौमोननो ओमफ्राय नों हिनजाव बानायथारनांगौ होननानै बानायनो थिनबाय आरोना आंखौ ओमफ्राय आंहाबो एसे जफैखानाय जफैबाथ' बांद्राय मिथिया लाजियाबो गियाबो दाना बानायनो थांबाय आं बे हिनजावखौ ओइ सिख्ला होननानै ओइ सिख्ला नोंनि नाम्बारखौ हरदोब्रा नैबे आदैया जायोनो होनबाय ओमफ्राय हौवाया
हिनजावा नोरै नायदोंमोन हौवाया दाइट होननानै हिनजावनि आखाइखौ नोरै बोनानै नोरै थांबायब्रा आयौ जानाय नङा बानायला होननानै थांबाय आङो ओमफ्राय आयौ नुबाय आदैमोन जाला मोनला हारसिं थालानाय सिख्लाफोरखौबो दाबानालाय बाय आदैमोन खौबोसो दा खालाम गोसोनायफोर दं बुरजा अरलागोन आदैमोन माबा बैथि आदैया दतमानिसो सारा फंबाय yes माने सारा फंबाय औ सोर आदैना शेयार खालामबायथ' आदै शेयार खालामबायथ' दे आदै थेंक इउ दे आदै थेंक इउ आदैमोन बिदिसो जायो आदै औ फाग्लासो मारै आदैमोन फुजाफ्राव आरोना हारसिङै लोगो मा होनोमोनलाय थानाय हिनजावफोरखौ लोगो हमजाया आरोना नङाबा सेस बुजागोनबो आदै मालायनि हिनजावफोरखौ मोनसे डायलग होनसै आं आदैमोन बे सरासतिनिखौनो आङो मिथिबाय आदैमोन ओमफ्राय दसे थानानै फोजोबसै हिनजाव बिनायखौ हे आइ बिमा सरासति आंनोबो सासे हिनजाव बानायना होदोब्रा नों बायदिनो गुफुर गावदां हायलोलो मास बांद्राय सिंगोलै थाबाय थानो हिनजावा जामारोबा नोंखौनो आगरबाथि जेवारि सावनानै खुलुमबाय थागोन आं होननानै मोजां बिगौबायनो ना मोनालै दाबो हरा आइ बिमा सरासतियाबो आरैमोन हिनजावखौनो बरायथि आदैया माथो हेन्डसामथारलै हेन्डसाम नङालै आदै हेन्डसामबा आंखौ गोसोथोनाय थासिगौमोन आंनाव दा जान्था फाग्लानाव हेन्डसाम नङाना आं बांद्राय आदैमोन दिसाइड ओइ आदै बैसो गोरा हिनजाव लानोसै माने ओइ आदै बैसोगोरा हिनजावखौ औ बैसोगोरा हिनजावखौनो लानोसै बिसोरसो मावनो दांनोबो रोङो हिनजावफ्रा बांद्राय खस्थ' मोननाय नङा आरोना जों मावनो दांनोबो रोङो नालाय बे बैसोगोरा हिनजावफ्रा मावनो दांनोबो रोङा आदैमोन बैसोगोरा हिनजावफ्रा लामासै मारै जाखो आयौ आं नाङालै नोंनि हिनजावखौ फाग्ला आदै मोनगोन दे आदै जेबो मोनगोन मोननाया खुनु सिन्था खालामनाङा गरम जानाङा आदैमोन आरो माथो सोरबा हिनजाव गारबा आरोना गोसोथोनाया गारबा आखाइ हानानै लायोनो बिनि भिडिअ खालामनो नागिरदों आं आदैमोन आङो दाहाय खालामगोन आं नङाबा गाबोन खालामगोन दा हास्लाबा दाहाय खालामगोन नङाबा गाबोन खालामगोन आं हिनजाव गारबा आखाइ हानो हालै आदै थैबायदि जायो थोद बिदि जायो आदै लिरनो आदै दे आदै थेंक इउ आंना मेगनाव ब्लार नुसिबलायबाय मानो होननानै बा आं एसे माबालै आदैमोन लबार्टआ आंनाव गबोगोन ना मागोन खानाय खानांगौना आदैमोन नोंसोर खानाय खाया नामा हाब्रु नांसि नांसि मैला नांसि नांसि दख'नाबो गोसोनानै थाबायलांनाय सिखोला नोंनो नामा आंनि जागोना सना आंनि जागोना लाजिसुलासिनो खासि फारायाव फैदो आदै लोंसै जायो आदै जायो थांगौ
बर' इउटि ब्लग बनलि होदो दे ब्लेकटिंबो होदो दे आरो जेनेबा जायो आदै दास ब्लेक आयौ आदैमोन र' जागोनब्रा आदै लोंहोजोबगोन मा ब्लेक दं बेयाव लोंजोबनांगौ आदैमोन आं एसे मेगना जालालै आदैमोन लाइभखौ बेयावनो दोनथ'सै नामा आदैमोन देवलाव थांबा खबर हरलादो आदैमोना नुबा रायलाय आदै देवलफ्राव नुबा उसुबिदा जायो आदैमोन गाज्रि दा मोनसै आं ब्लगखौ दोनथ'सै आदैमोन खानेल लुपि फैदो मेलायाव थांसै जाम्बा गथ' जागोन दा मेलायाव थांसै र' ओमफ्राय दा थां मा बेरायो ओंखारबाय जोंना मेलायाव थांबा बर' इउटि औ आदै औ दे आदै आफा salah आदैमोन आयदै माथो बोराय नुथारबाय बर' इउटि फैयो आदै दे फै मालायाव आदै जागोन आदै आं नै आदैमोन दा नै जों थांसै आरोना जों आं लामा खाथियावसो दंखायोमोन ओमफ्राय बेयाव रायलायबोदोंमोन बेयाव जोंना बरियाना नै गथ'फोरबो दङ फुरा गेम फाग्ला आरोना बिसोर जों बेयावनो थाफैखायो एलाय बेबो नैबे बिसोर मोसानायाव थाफाजोबखायोना आदैमोन जान्था फाग्लाजों नैबे दामग्राया नैबेनोमोन फंबाया दामग्राया जोंना देन्जार दामोना बिसोर देन्जारसो आदैमोन होमबा दोनथ'सै आदैमोन दोनथ'लायसै आदैमोन दे एबार नेक्स्टआव मोजां होफिनसै आरोना गोबावनो Ambil kerja, sekarang hari ini. Ada bilang satu kali silap. Bawa mesti menunggu. Dahan aja nih go. Menunggu nih apa lah? Lagi budak. Dahan aja nih go. Bro. Mari puju. Udah lama ya. Siapa sih? Tuh. Gue ya. Campak. Bro.